मैया जानानै थांनाय लटारिनि सिङाव मा गन्डगल दं गोबाङा नेनानै दं। इभेन आंबो सानदों, दुखुबो मोनदों, लाजिदोंबो। मानो होनबा लाइभथ' होदों, लाइभ नुदों सिङाव मा दं। आरो आं भिडिअफोरखौ हगारनांगौब्ला खोथाया बेलेग जानो हागौदां पाब्लिकजों। मानोना जोंबो जाय लटारिखौ फानफैदों पाब्लिकखौ थगायनो रावखौबो फानफैयाखै। सोरबा मोननाय मोनै बे बेलेग खोथा, नाथाय पाब्लिकआ मोनसे बुस्थुखौ नायनानैसो लटारिखौ लादों मेगन मेसेबनानैब्लाबो। बे जाहैबाय स्कुलखौ दोनथ'बाव एनडिएफबिनि नामावसोलै जायफोर बैफोर न'खर। दा बुक खेलानि 2000सो बारा जाफैबाय मेसेजआनो। बुक खेलाया बहा? बुक खेला गैया। आरो लोगोसे मोनसे खोथाया माबाव मिथिबायना, मैयानि खेलाया बोरै साबैसेया मोनमारदों, प्राइजआ सोर सोरनाव थांमारदों, नैबेबो खोथा थाहैबाय। बेखौ नुगोन र', आंहा बेयावबो बुंनांगौ दरखार गैया। फानदों, हरदों, गोबाङा खस्थ' खालामदों। जोंल' खस्थ' खालामदों जों बेखौबो बुङा। बे फैसाजोंनो फानदों, गिदिंदों, जानाय लोंनाय बेजोंनो टिमबाबो माबादों। दा जोंना मोनसेल' साननायमोन, खेलाया गरबर दाजाथों, पाब्लिकआ लस दाजाथों। मानो होनब्ला बैफोरबायदि पाब्लिक बेंगलरफोराव थाहैग्राफोर बायदिब्लाबो मेगन मेसेबनानै लटारिखौ लाहरदों। जायफ्रा सान हर साख्रियाल नङैफ्राबो 200 बुक 300 बुक लानायफ्राथ' बाद। खोथाया जाहैबाय, आं दा रागा जोंखांनाया भिडिअखौ होनांगौबा किसुमाननि रायलायनाय बेलेग जागोन। आंना टारगेटआ ओरैमोन, जोंनो गारि गंसे हरदों फाननो थाखाय। जुदि खेलाया फ्रड जायोबा जों बे गारिखौ फाननानै फैसाखौ रिफान्ड खालामजोबगोन जायफ्रा जोंनाव टिकेट लादों। आंना बेमोन टारगेटआ। नाथाय खेलानिनो सासे गेदेरमा दहाय मा जाहरबाय, बुक खेलायानो जायाखै, गारिया थाब लाबोदो, गारिया थाब लाबोआब्ला पुलिसनो चिरांनि एसपिडिसिनो लागायनानै थिखांहोनोसै। आरो बेयाव सोरबाबो इनभल्भ दं, नाम लाथ'ला आं। खोथाया बेबायदि जादों। आरो दुखु मोननाया बेसो, खेलाया जेनुइन जादोंबाथ' मोजां। आं मैया थांनो हायासै, मानो होनब्ला आंनि बिसिया, हिन्जावा देहाया मोजां नङामोन। खिनाय आरो गोबानाय जानानै आं सेलाइन होनायाव थाफाबाय थानांदों। लाइभ होदों बिसोरो नंगौ, नाथाय लाइभआ बेसेबां क्लियार जादों रायजो राजायाबो नुदों। खेलाया माबायदि जानांगौमोन, बुक प्राइस जाग्रोनांगौमोन, बिनि उनाव कुपन प्राइसआव थांनांगौमोन। गेदेरमाफोर दङ खेलायाव, नाथाय सिङाव मा सोलिदों आं हले सिरि थानाय नङा। जोंनि ग्रुपाव सोरबा सिरि थायोबाबो मायोब्लाबो मोनसे भिडिअ, मोनसे कल रेकर्ड, बै लटारिजों सोमोन्दो थानाय गेदेरमाफोरनिबो मोनसे आं गारनाय नङा। आं खिन्थु दामजोबगोन। जाय लागि बेनि सायाव आंनि सायाव केस हो, सोरबा मा हो, आं दामजोबगोन खिन्थु बेखौ गारा। मानो होनब्ला आंबो लादों, सोरबायाबो लादों। इभेन VIP बुक्सनो मा सानबाय जोङो, खेला जायैनि सिगां टिकेटआ इसिबां आग्लायबायबा बेसाराफोर लस जासिगोनदां। दे जोंनो लोगोफोर मिलायलायनानै माखासे क्लियार खालामहरजोबसै। बिसिबांबा बुरजा बुक क्लियार खालामहरजोब्बाय। आंनाव रेकर्ड दंजोबो दाबो, सेरेगा फाउन्डेसनाव डाइरेक्ट खालामहरनाया पेमेन्ट, चेकजों, आंनि चेकजों डिपजिट खालामहरनाय। दा बेफोरथ' दोनबाव, लुबैनाया बेनोल'मोन, रावखौबो बखिनांगौ गैया। मोननाय मोनै बेथ' बराद खाफालसो, लटारिसो। नाथाय खेलाया जेनुइनै जानांगौ बा जानांगौमोन बा जानांगौ। आरो दाबो बुकनिया बोरो, मैया कुपन जानानै थांबाय, दासिमबो बुकनियानो गैया। सोंहरबा जागोन। आरो सिखाव सेरेबफोर बायदि बे जागोन सिङाव रुमावल' खालामबा जायाना। मैया पाब्लिकबो दंमोन, दे मानिनानै लाबाय, बुकआबो जानांसिगौमोन ना। दा बेयाव दे आंनिनो गोरोन्थि जाबाय, आं बुंनायफ्रा दायो आं जेसेखिनि बुंबोदों। बाव जे बुंहरदोंमोन लटारि कमिटिनिफ्राय सिगांनिफ्रायनो, बिटिआरनि चिफनिनो पारमिसन मोनखाबायनो, कर्टनिफ्राय PAL होनानै पारमिसन ओंखारफिनखाबायनो, अब्लालाय मानोथो पुलिसा डिस्टार्ब खालामगोन नोंसोरखौ? जों जे बिराद बुरजा बुक लाबाय, जोंनि रोजा रोजा रां थांबाय दे, बेखौ जों सानबावला। माबा मोनसे मोजां जाथों। जानुवारि हाबबानो बैफोर जेलाव जोबजानायफोरनो चेक डिस्ट्रिबिउसन खालामगोन न'खरनो होनदोंमोन। चेक बायदि ओरै खालामसैब्रा होनलायदोंमोन। बोरो बेफोरो? जोंबो जिबनाव लटारि फानफेराखै, नाथाय एनडिएफबिनि नाम लानाय लोगो लोगो जोङो दे जोंबो सिबां हायो खारनानै होनोसै। ससियेल मिडियायाव जों दामबाय थादों लाजिया फांजिया, दरखारमोन। खिन्थु आं सिरि थानाय नङा, दामजोबगोन आं दामनो गोनांबा। मोनसे रेकर्ड दोन आं।